खालामनानै खामानि मावनाय जायोबा अब्लानो जों बेवहाय साक्सेस जानो हायैनि जेबो बाथ्रा गैया। दा बे बाथ्राफोरखौ जों दिनै साननो हानाय जानांसिगौ। उदालगुरि जिल्लायाव दिनै मोनसे रिभलिउसन फैदों होननानै बुंजायो। वाटारमेलननि खरबुजा खेथिनि मोनसे रिभलिउसन बेवहाय फैबाय। बोसोरफ्रोमबो दा उदालगुरिनि बे रौता पार्कसिं रौतानि ओरै साइडआव सोनाब गालै जिखिनि बेल्ट दङ बे बेल्ट ओनसोलाव बांसिनै वाटारमेलननि खेथिखौ खालामगासिनो दङ दिनैनि समाव। दा थाङोबा बिनि प्रिपारेसनखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। गोबां मानसिफोरा स्ट्रबेरिनि खेथि खालामगासिनो दङ। स्ट्रबेरि आरो दिनै गोदान मोनसे आबाद फैलायबाय जोंनि ओनसोलाव। बे आबादानो जादों ड्रेगन फ्रुइट। ड्रेगन फ्रुइट होननाय जि आबाद, बे मोनसे फिथाइ। बे फिथाइनि दामा दिनैनि समावहाय 1 किल' दामनि 1 किल'आव 500निफ्राय लानानै 300निफ्राय लानानै 500 टाकायाव जों फाननो हायो ड्रेगन फ्रुइटखौ। थाइथाम बा थाइब्रैजों बियो 1 केजि जायो। फांसे दंफाङा मेचियर्ड जुदि फांसे दंफांबा बे फांसे दंफाङा 27 किल'सिम फिथाइ होनो हायो। आरो बे दंफाङा 30 बोसोरसिम जोरगोन। 30 बोसोरसिम बिनि लंजिभिटी दङ आरो 30 बोसोरसिम मोजां प्रडाक्सन होनो हानायनि बिहा केपासिटि दङ। ओंखायनो बेफोरबायदि आबादफोरखौ जोङो दिनै सेलेक्सन खालामनानै जों लाबोनो हायो। दा बेफोर जाबाय जोंनि गोदान मोनसे ट्रेन्ड आरो बेयाव हाबसोमनानै जों खामानि मावनो हानांगोन। मेडिसिनेल हिसाबैबो जों बेखौ बाहायनो हायो। मोनथाम जातनि दङ, गोजा बारग्रा, गोजा फिथाइ, गोमो फिथाइ आरो गुफुर फिथाइ हिसाबै बेवहाय दङ। दा बिनि क्वालिटिया गुबुन गुबुन, बिनि बेसेनाबो गुबुन गुबुन। बे रेटआनो बांसिनै दाम मोनो, गोजायानो। दा बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै हाबसोमनानै खामानि मावनांगौ। गोरों मानसिफोरासो हागोन बे खामानिफोरखौ मावनो थाखाय। फांसे दंफांखौ जों गायनांगौ 8निफ्राय 8/13 फुटनि गेजेराव जों बेखौ गायनांगौ। किन्तु बिनि फार्स्ट स्टार्टिंनि एक्सपेन्डिचारा एसे हाई जायो। 1 एकड़ाव जुदि मोजाङै खेथि खालामनो नांगोनबा बेवहाय 1 एकड़ हानि थाखाय 4निफ्राय 5 लाखनि इनभेस्टमेन्ट बेवहाय दङ। बेखौ लासै लांनो हायोबा गोरिब मानसिफोराबो हाद्राया नङा, हायो। किन्तु खेबसे लागैनो खालामनो नागिरोबा बेयाव एसे माखासे इनभेस्टमेन्टआ जागोन। ओंखायनो बेफोरखौबो जोङो दिनै सिन्था खालामनानै खामानि मावनो हानायनि बेबस्था जों खालामनो नांसिगोन। जोंनि ओनसोलाव साहानि मोनसे रिभलिउसन फैबाय। मोनसे समावहाय साहा बहुद गायबाय, गायखांनायनि उनाव दिनै बेवहाय इन्डास्ट्रिनि रिभलिउसन मोनसे फैलायदोंसै। गोबां इन्डास्ट्रि बेवहाय स्टार्ट जादों। दिनै साहा फेक्टरि, बे साहा फेक्टरिखौ गोबां गुबुन जायगानिफ्राय फेक्टरिखौ कम्पानिफ्रा बनायफैयाखै। बै ओनसोलनि साहा गायग्रा मानसिफोरा गावबा गावनो ग्रुप जायै मोनसे ससाइटि फर्मेशन खालामै बे साहा फेक्टरिफोरखौ बानायदों। बिग कम्पानिसफोरजों चेलेन्ज खालामनो थाखाय बेखौ खालामनाय जादों। बेवहायबो माखासे मानसिफोरा एंगेज जादों दिनैनि समाव। दा बियो जोंनि नाजानायनि गेजेरजोंसो जागोन, गावबा गाव नाजानायनि गेजेरजोंसो जागोन। बे गावबा गाव नाजानायखौ जुदि जों लाबोआबा, गुबुना जोंनियाव इन्डास्ट्रि बानायना होगोन होननानै नेफायबाय थायोबा बेयाव मोनसेबो इन्डास्ट्रि इस्टाब्लिशमेन्ट जानाय नङा। बेयाव मोनसेबो मोजां खामानि सुरु जानाय नङा। बे जाबाय जोंसो बानायनानै लानांगोन। गुबुनफोराव जेरै इन्डास्ट्रिया सृष्टि जादों, बे इन्डास्ट्रिफोरा गावसो बानायना लानायसो, गुबुना बेखौ बानायना होनाय जायाखै। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों, जों जेराव नांथाबदों बेयावनो मोजाङै नांथाबनांगोन आरो मोजां खामानि मावनो सेस्था खालामनो नांगोन। दिनैनि समाव आबादखौ जुदि जों गोख्रों खालामनो नांगोनबा भारतबर्षनि माखासे स्किम्सफोरनिफ्राय जों अनसुंथाइ मोननो नांगोनबा फार्मार्स प्रडिउसार कम्पानिया मास्ट नांथारसिगोन। फार्मार्स प्रडिउसार अर्गेनाइजेशन आरो फार्मार्स प्रडिउसार कम्पानि, बे फार्मार्स अर्गेनाइजेशनफोरखौ सोर बानायो? दिनैनि समाव आसामाव नेमारेक होननाय मोनसे संस्था दं। बिथांमोननि गेजेरजोंबो बानायनो हायो। नाबार्डआबो बानायो, SMSCआबो बानायो। दा बिथांमोनजों लिंक आप जानानै नोंसोरनि ओनसोलनिफ्राय खमसे खम 500 मानसिफोरा, आबादारिफोरा ज' जानानै बेनि रेजिस्ट्रेशननि बेबस्थाखौ खालामनो नांगोन। बेनि सम्पूर्ण दायित्वआ नोंथांमोननियाव थागोन।
बे कम्पानि एक्टनि आन्दारजों सालायजागोन आयेना कम्पानि आयेननि गेजेरजों सालायजागोन बियो बिनि प्रडाक्शनखौ मार्केटिं खालामनो थाखाय बिनिफ्राय फाननायनि बेबस्था बिनिफ्राय दिहुनथायनि बेबस्था माबेखौ दिहुनगोन माबेखौ थि खालामगोन बिनि गासै बेबस्थाखौ नोंथांमोनानो खालामना लानो हागोन आरो बेफोरखौ खालामनो हायोबासो भारतबर्षनिफ्राय जिखिनि आसनिफोर दङ बे आसनिखौ मोननो हानायनि लामाया दिनै फैगोन नङाबा मोननाय नङा जिखिनि गेदेर गेदेर आसनिफोर दङ बे गेदेर गेदेर आसनिफोरखौ मोननाय नङा फार्मास प्रडिउसार कम्पानिनो 10 लाखनिफ्राय लाजेननानै 1 कौटिसिम लन होनायनि बेबस्था दङ 1 कौटिसिम बेबो साबसिडियाव 90% साबसिडि 70% साबसिडि 80% साबसिडि मोननायनि बेबस्था दङ बेवहाय ट्राइबेलफोराथ' मेक्सिमाम 90% साबसिडि मोननायनि बेवहाय बेबस्था दङ आरो बेखौ मोनफुंनो नांगोनबा बेखौ जोंनि आखायाव लाबोनो नांगोनबा जों मा खालामनांगोन फार्मास प्रडिउसार कम्पानिखौ बानायना लानो हानांगोन आरो बे फार्मास प्रडिउसार कम्पानिखौ बानायनानै लानो हायाबा जोङो बेखौ मोनफुंनो हानाय नङा गुबुनफोरा बेखौ लानानै थाङो ओंखायनो बिनि थाखाय जों दिनै एवारनेस जानांगोन सेन्सिटाइज जानांगोन जों बुजिनो हानांगोन भारतबर्ष आबाद बिथिंखौ बबे लामाजों लांनो नागिरदों बोरैहाय जों बेयाव हाबसोमनो दिनै मिशन अर्गेनिक होननानै फोसावदों भारतबर्षआ 2022 सननि गेजेराव खेतियकफोरनि प्रडाक्शना डाबल जानांगौ होननानै बुंदों बबेजों जागोन बिनिखायनो बुंदों बिथांमोना जे फार्मास प्रडिउसार कम्पानि बानायनानै बे ओनसोलनि आबादारिफोरखौ माखासे अनसुंथाइ होनायजों लोगोसे अर्गेनाइज फर्माव मोनसे मोजां आदब खायदानि गेजेरजों आबाद मावनायनि बेबस्थाखौ खालामनानै बेनिफ्राय प्रडाक्टिभिटिखौ बांहोनायनि जि फर्मुला बे फर्मुलाखौ जों एडप्शन खालामनो रोंनांगोन दिनैनि समाव आसामाव नर्थ इस्टआव भारतबर्षआ टारगेट खालामनानै हरदों जे नर्थ इस्टआव टोटेल नैबे बोसोर मोननैनि गेजेरावनो 10,000टा फार्मास प्रडिउसार कम्पानि बानायनांगौ होननानै आसाम सरकारनो निर्देश हरदों 10,000टा बे 10,000टा निर्देश हरदोंबा जों बेयाव बेखौ लानानै फैनो रोंनांगोन लानानै फैनो हायाबा जों मोननाय नङा गुबुना बेखौ खालामनानै लागोन दा बै संस्थाफोरजों जगाजग खालामनानै बे ओनसोलनि मानसिफोरा जगाजग खालामनानै बेनिफ्राय बै बिथांमोननि एक्सपार्टाइजखौ लाबोनानै बेवहाय खामानि मावनांगोन बे सरकारि हिसाबै खालामनाय जायोबा बेवहाय थाइसेबो फैसानि दरखार जाया मानोना 10,000टा फार्मास प्रडिउसार कम्पानिखौ बानायनो थाखाय अलरेडि भारत सरकारा बिनि थाखाय फैसा हरखाबाय बै संस्थाफोरनो फैसा हरखाबाय बिथांमोना बनायना होनांगौ दायो दा फार्मार्सफोरा बिथांमोनजों जगाजग जायाबा बे ओनसोलाव फार्मास प्रडिउसार कम्पानिया जाफुंनाय नङा बेवहाय सासे एपइन्टमेन्ट जागोन सीईओ हिसाबै बियो दरमाहाखौनो मोनखागोन स्टार्टिंनिफ्राय जुदि बियो फार्मास प्रडिउसार कम्पानि बानायनाय जायोबा बिनि कोअर्डिनेशन खालामग्रा मानसि थागोन बेवहाय कोअर्डिनेशन खालामग्रा मानसियाबो दरमाहा हिसाबै सरकारनिफ्रायनो मोनगोन दा बै खामानिफोरखौ जोङो मावनांसिगौ जोंनिफ्रायनो जोङो जुदि प्रडिउसार ग्रुप जुदि बनायनानै लानो हायाबा प्रमोटार ग्रुप बनायनानै लानो हायाबा जिफोर सुबिदाफोर दङ बे सुबिदाफोरखौ मोननाय नङा इन्डिभिजुवेलि जाया दिनैनि समाव हारसिंनो भारत सरकारा जेबो होनाय नङा हारसिंनो जोङो ग्रुप जानो रोंनांसिगोन क्लास्टार बेसिसआव जोंनि खामानिफोरखौ मावनो रोंनांसिगोन क्लास्टार बेसिसआव बेनिखायनो मावनो रोंनांगोन जे क्लास्टार बेसिसआव खामानि मावोबा मार्केटिंनि सुबिदा जायो मोनसे जायगायावनो जुदि मोनसे जातिनि खेतिखौ बुरजायै खालामनाय जायोबा बेयाव मार्केटिंआ बारा उसुबिदा जाया बे दिगखौ नायनानै दिनैनि समावहाय गुबुन रायजोआव मा खालामबावदों इउपिआ मोनसे स्टार्ट खालामबाय बिथांमोना वन क्रप्स वन डिस्ट्रिक्ट होननानै मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' क्रप्स बिथांमोना खालामगोन मोनसे सिजनाव मोनसेल' क्रप्स जोंबो बिटिसिआव मोनसे बाथ्राखौ रायज्लायबाय थानाय जादोंमोन जोंनि चिफजों जे जोंबो बिदि मोनसे फर्मुला लाबोनांगोन जोङो बिनिफ्राय एसे फिसा खालामनो हागोन नामा बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जादों जे मोनसे एरिया बा मोनसे साब डिभिजन बा मोनसे एरिया बा मोनसे सार्कलनि गेजेराव जोङो मोनसे क्रप्स प्रडाक्शन खालामनायनि बाथ्राखौ जों साननांगोन अनलि मार्केटिंखौ गोसो होनानैनो बिनि फाननाय बायनायनि बेबस्थाखौ थिग खालामनो थाखायनो जों बे बाथ्राखौ लानानै थांनांगोन होननानै जोङो सावरायनाय जादों ओंखायनो आं खावलायगोन जोङो प्रडाक्शनाव गोसो हो प्रडाक्शना जिखि जाया प्रडाक्शन खालामा मानो जोङो दिनैनि समाव मार्केटावल' हगारना होयोबानो बे
गासैबो दिखावनो थिग जायो